गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै जै मासि आरो नोंथांमोन साफ्रामनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बेबायदिनो गोबाव दिन गोबाव सम जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि बोसोनखौ लाबोनो हायैया जोंहा जाहैबाय न' बानायगासिनो दङ, बिनि थाखाय आं इसोरनि बोसोनखौ बानायनो आङो हास्लाबाखै, सम मोनाखै न' बानायबाय थानायनि जाहोनावहाय। नोंथांमोननिसिम आङो निमाहा बियो, अननानै निमाहा खालामगोन, मानोना आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनायबो जायाखै आरो गोबाव दिन एबसेन्ट जानानै थाबाय। बेबायदिनो फै जेखि जादोला मानो जोङो इसोरनि बोसोननि फारसे आवगायलांनि आरो नोंथांमोन साफ्रामनिसिमबो एडभान्स मेरि क्रिसमास, हेपि क्रिसमास। जिउनि थांखिनि चेनेलनिफ्राय जानानै, आंनि न'खरनिफ्राय जानानै, आंनिफ्राय जानानै आं नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो क्रिसमासनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै इसोरा जोंखौ गोबाव दिन, गोबाव बोसोर, गोबाव मास, दिनै गोबाव सम जोंखौ नेबोबाय, जोथोन लाबोबाय। फैयै आरो दिनै नै 2024आबो जोबनो थांगासिनो दङ। 2024नि बे जाहैबाय लास्ट मान्थ, लास्ट बियो मास, जोबसिगोनानो बे बोसोरा 2024आ आरो जोङो 2025आव जोङो आगान होनो थांगासिनो दङ। बिनिखायनो फै अनजाग्राफोर, जोङो इसोरखौ हामबायहोनि, इसोरखौ बाख्नायनि। आफायादि जोंखौ मोजाङै लाखिबाय, दुखु दाहानि गेजेरावबाबो, जिंगासिनाय राहा गैयि समावबाबो जोंनो राहा लामाखौ होबाय, जोंखौ दैदेनबाय, मोजां आथिं आखाइ होबाय, मोजाङै जोङो न'खरफोर दिनै जोङो सलायबोबाय। बिनि लागै जोङो इसोरखौ बाख्नायनो नांगौ, इसोरखौ हामबाय होननो नांगौ। बे आफानि दिनै नोंथांखौ अननायनि थाखाय, बे आफानि दिनै जोंखौ जोथोन लानायनि थाखाय। गोबां समाव आथिं आखाइनि आखल आखुजों नोङो बे आफाखौ मान गैयि खालामबाय, खुगानि बुंनायजों, गोसोनि साननायजों, खोथा बाथ्रा सावरायनायाव दिनै इसोरनि नोजोराव पाप मावबाय। नाथाय अब्लाबो आफाया दिनै नोंथांखौ अनगासिनो दङ, नोंथांखौ जोथोन लागासिनो दङ, नोंथांनि न'खरखौ थेवब्लाबो दिनै बेंगासिनो दङ। बिनिखायनो बोसोनाव बुंनाया एकजहनि लिरनाय 4 अध्याय 10 पदआवहाय, अननाया बेनो जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बिसो जोंखौ अनदों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि फिसाज्लाखौ हरबाय। जोङो इसोरखौ अनग्रोदों बे नङा होननानै बुंदों, नाथाय बेसो जोंखौहाय अनदों। मानि थाखाय? निमाहा होनो थाखाय। आरो बियो जोंखौ अननायजों निमाहा होदों। अनदों माने निमाहा होदों, अनदों माने जोंखौ क्षेमा खालामदों। आरो दिनै जों मानसिनि अननायखौ नायोब्ला इसोरनि अननाया बेबायदि नङा। जेरै जों मानसिया अनलायोना, साइक' बासिक' महर मुस्रि मोजांबासो सोरखौबा अनगोन, सोरखौबा केयार खालामगोन। सोरबा थाखा फैसा गोनांजोंसो जोंना सोमोन्दोआ, लिंकआ मोजां थागोन, बेजोंसो मोजाङै रायज्लायगोन, मोजाङै बेबहार खालामगोन। मानसिनि अननायाव जाहैबाय बेफोरबायदि कन्डिसन दङ। नोंहा दङबासो नोंखौहाय अनगोन, नोंहा जुदि माबा मोनसे साख्रियालाबासो नोंखौहाय मानसिफोरा सनमान होगोन, अनगोन, रेसपेक्ट खालामगोन। बेफोरबायदि आरोना मानसिनि अननायाव जाहैबाय बेबायदि कन्डिसन दङ, बेबायदि सायख' बासिख' खालामनाय दङ। नाथाय आफानि अननायाव, इसोरनि अननायाव बेबायदि गैया। इसोरनि अननाया जाहैबाय बेबायदि नङा। जेरै जों मानसिफोरा बेबायदि अनज्लायो, जेरै जों मानसिफोरनि आखल आखुआ, स्वभाबफोरा जेरैबायदि, इसोरनिया जाहैबाय बेबायदि नङा। बिनिखायनो बोसोनाव बुंनाया दिनै नों अनिनि सिगां, नों अनि समावबो जाहैबाय बे आफाया नोंखौ अनदों। नों बेखौ अननो रोङिनि सिगाङावनो बियो नोंखौ अनग्रोदों। आरो जेब्ला जों बोसोनावहाय नायो, जोङो बेफोर बाथ्राखौहाय मोननो हायो दि बिमानि गोरबोआवनो आङो नोंखौ सुजुदों, नोंखौ सायख'दों होननानै बुंदों। जि समावनोखि नोङो मिथियानो जेबो, जि समावनोखि नोंहा जेबो साननाय हनायानो गैया, बे समावनो बियो नोंखौ मिथिगौ होननानै बुंदों। माने नोंखौ अनदों बै समावनो। आरो जेब्ला जोङो बेयावहाय नायो, बेयावबो बेखौनो बुंदों।
जोङो इसोरखौ अनग्रोबाय बे नङा होनदों, नाथाय बेसो जोंखौ अनग्रोदों आरो जोंनि पापफोरखौ खेमा होनो थाखाय, निमाहा होनो थाखाय गावनि बिसाज्लाखौ हरदों होननानै बुंदों। आरो जोङो जेब्ला जहनि लिरनाय 3 अध्याय 16 पदआव नायो, जोङो बेयावहाय बेखौनो मोननो हायो। आरो जों साफ्रोमबो मिथिगौ, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। इसोरा जाहैबाय संसारखौ एसेग्राब अनदों होनदों, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरदों। मानि थाखाय? जोंखौ बासायनो थाखाय। जेरावनोखि बुंदोंमोन 1 जहननि लिरनाय 4 अध्याय 10 पदआवहाय, जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि बिसाज्लाखौ हरबाय होननानै बुंदोंमोन। आरो बिनि गेजेरजोंनो, बिनि थाखायनो दिनै जोङो पापनिफ्राय सख'जानायखौ मोनदों। बिनि अननायावनो दिनै जोङो गोथांखौ मोनदों। बिनि अननायावनो दिनै जोङो अनखांजानायखौ मोनदों। बिनि अननायावनो दिनै जोङो बासायजानायखौ मोनदों। बिनि अननायावनो दिनै जोङो पापनिफ्राय सख'जानायखौ मोनदों। बिनि अननायावनो दिनै जोङो सोरगोनि लामाखौ दिनै जोङो मोनदों। जाया बिखौ फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा होननानै बुंदों, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै बुंदों। आंनो नंगौ आरो गोथाङा होननानै बुंदों। आंजों नङाबा रावबो आफानियाव सहैया होननानै बुंदों। नाथाय बेखौसो बुजि दि दिनैनि समावहाय जोङो इसोरखौ अनग्रोदों बे नङा, नाथाय बेसो जोंखौहाय अनग्रोदों आरो जोंनि पापखौ निमाहा होनो थाखाय प्रभु जिसुखौहाय बुलि जाहोदों आरो बियो सैनो गोनां जादों, थै बोहैनो गोनां जादों। आरो दिनै बेफोरखौ मिथिनानैबो बुजिनानैबो जुदि नोंथाङा बेबायदिनो जुदि जिउ खुंदोंब्ला, मिथिनानैल' बुजिनानैल' थादोंब्ला, बेबायदि मानसिखौथ' आरो मा होननानै बुजायबावगोन, मा होननानै दिनै थुलुंगा होबावगोन, फोरोंबावगोन, मा होननानै लाबोबावगोन। मानोना एभ्रिथिं मिथिखाजोबनाय मानसि, गासैखौबो बुजिखाजोबनाय मानसि, जन्मगत जोनोमनिफ्रायनो। स' बेनिखायनो सोलायनांगौआ बे नोंनिसो, बुजिनांगौआ बे नोंनिसो। आरो जों साफ्रोमबो बुजिनो नांगोन, ख्रिस्टियानफोरा, जों साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिफोरा जास्ट अनलि नामनिल' सेलेब्रेट खालामबाय, बेबायदि बैबायदि होनबाय, बेबायदि बेयावनो जोब्बाय, बेबायदिथ' नङा। नाथाय बेखौसो सान दि थारैनो आङो फोरबोनियाव फैनानै आंहा मा गोदान जादों, मा सोलायनाय फैदों, मा सोलायदों आंनि आखल आखुआव, आंनि जिबनाव, माबे बिसयाव दिनै आं गोदान जादों। नंगौ, ख्रिस्टमास होननानैथ' बयबो जि जोम गोदान गोदान गानगोन, जोमगोन, लंपेन्ट, गस्ला। नाथाय आंहा मा गोदान जागोन? आंनि आखल आखुआव, आंनि स्वभाबाव, आंनि साननाय हनायाव, आंनि बुजिनायाव आंहा मा गोदान जागोन, मा सोलायगोन? बे फोरबोनियाव फैनानै आं माबादि गावखौ बावगोन, गोथां गोथार बुलि बादि मा हैगोन? बेसो दिनै सोंलुआ। गाननायाथ' गानगोन दिनै नों गोदान गोदान जि जोम, नाथाय नोंनियाव मा परिबर्तन चेन्ज फैगोन? फोरबोनि जोनोम सान हिसाबै, ख्रिस्टमासखौ मिथिनाय हिसाबै, बरदिनखौ बुजिनाय हिसाबै, बेसो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर। स' फै आं दिनै बेखौनो थुलुंगा होनो नागिरदोंमोन दि जोङो इसोरखौ अनग्रोदों बे नङा, नाथाय बेसो जोंखौ अनग्रोदों। बे जोंखौ अनदोंबा जोंबो बेखौ अननो रोंनांगोन, बेनो। स' मे गड ब्लेस इउ। फैगासिनो थानाय भिडिअ'आव आरोबाव जोङो बेबायदिनो मोजां इसोरनि बोसोननि गेजेरजों जों लोगो मोनज्लायबावगोन। स' थेंक इउ स' माच। आमेन।